रुफाथि मायथाइ फोरबोजों रंजालि बैसागु फालिथाय खुंफुंबाय। बारदै सिख्लानि बारबोनाय बारजों मिथिंगानि गाबाबो गोथां महर लाना बैसागि सिख्लाजों रंजानाय रंजालि बैसागुखौ दाब दाब जायगायाव खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव जाबांगा फोथार हाग्रामारि गामि आफादाबो थांनाय बोसोरनि बादि देग्लाय रंजालि बैसागु खुंनायजों 25थि रुफाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबोखौ हाग्रामारि बाथौ थानसालिनि माइनाव फोथाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंबाय। हारिमु गेलेमु थुनलाइ बैसागु मेथाइ मोसानाय आयदाफारिजों मैयानिफ्राय बादायलायनायजों जागायजेनना दिनै गेवलां बैसागु रंजानाया जानानै थाङो। गेवलां बैसागु जागायनायनि सिगां रुफाथि मायथाइ फोरबोजों रंजालि बैसागुनि खुंफुंनायखौ अरायथा जारिमिन महरै लाखिनो गांसे खुंखा मुंनि बिसम्बि लाइसि सुजुना दिहुनो। खुंखा बिसम्बिखौ बेखेवना होयो बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङा। बैसागु खुंथाय आफाद लोगोसे गामि समाज बयनिसिमबो आङो गोजोननाय आरो साबायखरखौ जासिगोन। देग्लाय बे रंजालि बैसागु फोरबो खुंनाया 25 बोसोर जाबाय एबा 25 बोसोराव रुफाथि मायथाइ एबा सिलभार जुबली खुंनाय जायो आरो बेबायदियैनो साननैनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनायजों लोगोसे बे खुंथायनि रुफाथि मायथाइ बेखौबो फालिबाय थादों। खुंथाय आफाद आरो रायजो राजानिसिम साबायखर थाबाय। दिनै आरोबाव आं साबायखर जासिबावगोन नोंथांमोना जिहेतु थुनलाइनि फोथाराव बर' थुनलाइनि फोथाराव मोनसे बिहोमा होबाय। रंजालि बैसागु फोरबो खुंथायजों लोगोसे रुफाथि मायथाइ फालिनाय बे हाबाफारिजों गांसे खुगा लाइसि जायनि मुंखौ खुंखा दोननाय जादों बे बिसम्बिखौ दिहुननानै बर' थुनलाइयाव एसेब्लाबो बिहोथाय होबाय एबा अबदान होबाय। बिनि थाखायबो आङो साबायखर जासिगोन। दा बे गेवलां मेल जागायनाय सिगांनो बे खुगा लाइसि बेखेवनाय हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरि बिथां। दिनैनि गेवलां बैसागु रंजानाय हाबाफारिखौ बेखेवना होयो समाज सिबियारि जौस्रां बर' बिथाङा। गेवलां बैसागु मोसाग्लांनायखौ बादायनायखौ नायनो एबा थुलुंगा होनो फैनाय ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन समा एसे लेट जाबाय, सम मथे थांनो हायाखै, ओंखायनो आं गोलाव फैनानै बे हाबाफारिखौ बेखेवनो सानाखै। जोङो बयबो मिथिगौ जे बे रंजालि बैसागु एबा बर'फोरनि बयनिख्रुइबो फोरबोनि गेदेरसिन फोरबो रंजालि बैसागुखौ बर' सुबुङा संसार जानायजों लोगोसे समाज सिबिनायजों लोगोसे हारिमु सिबिनायजों लोगोसे बे फोरबोखौ गाजा गोमजायै खुंबोगासिनो थायो। खिन्थु बे बयबो मिथिया जे बर' माहारिया माब्लानिफ्राय बैसागु फोरबोखौ खुंबोदों बेखौ जों रावबो थिरांथायै बुंनो हाया। अब्लाबो जोङो मोसौ थुखैनाय आरो मोसौ फिसिनायखौ सिबिनायखौ जुदि नायोब्ला जों बुंनो हायोदि बर' माहारिया जेब्लानिफ्राय आबाद मावनो सोलोंबाय, आबाद मावनानै संसार जानायनि राहाखौ लाबाय, अब्लानिफ्रायनो जों बुंनो हायो जे बर' माहारिया आबाद मावनाय सोलोंनायनिफ्रायनो बैसागु फोरबोखौ खुंबोदों, रंजा बाजायै रंजाबोदों। आरो बे मोनसे मिथिंगायारि फोरबो, मिथिंगाया महर सोलायनाय लोगो लोगो जोङो बैसोनि आगु एबा बोथोरनि आगु आच्छा गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' माहारि आरो जाय बिथांमोना दिनैसिम रंजालि बैसागुखौ खुंबोदों बर' हिसाबै साबायखर आरो बे समाव
मीडिया नोंथांमोननिसिमबो आङो साबायखर बावदों नंगौ जोङो दिनै जाय समनिफ्राय जोङो बाथौ फुजिनायनिफ्राय लानानै रंजालि बैसागु फोरबोखौ जों खुंबोदों बैयाव दिनै जोंहा मोनसे जौमोन बैसोआव आगान होबाय हठात रुपाथि माइथाइ फोरबो जों बेजोंनो लोब्बा लाखिनानै साननैनि मोनसे मोजां मोनसे हाबाफारि लादों आयदाफारि बायदियै जोंहा बे खुंनो लादों गोबां आयदाफोर गेलेमु आयदा थुनलाइयारि बादायनाय हारिमुवारि बादायनाय गोबां रोखोमनि जोङो आयदाफोरखौ सायख'नानै लाबोनानै जों साननैनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिखौ आरो बेखौ गोग्गानो हायो जोङो बे 25 रंजालि बैसागु फोरबो खुंनायजोंनो गामिनि मोनसे मोजांनि थाखाय समाजनि मोनसे मोजांनि थाखाय थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो मोनसे फुंखा मुंनि बिजाबखौ जोङो सुजुदों आरो बेखौ दिनै बेखेवनानै होलांबाय जोंनिनो बिटिआरनि सार दावसा बर' बिथाङा आरो जोङो बिदिनो हारिमु गेवलां मोसानायखौ बादायनाय बेयावबो जोङो आलासि महरै जोङो लिरनानै लाबोदों सार जौसा बिथाङाबो जों बाहागो लादों आरो गोबां जोङो बिदिनो माननि आलासि लिंहरनानै जोंनि जि रुपाथि माइथाइफोरखौ जोङो खुंबाय जोङो बेखौ बिदिनो खुंबाय आरो दिनै फार्स्टआव जोङो बेखौनो खुंफिनबाय आङो आफादगिरि जानानै आङो खुंफिनबाय आरो आफा इसोर बोराइ बाथौनियाव दहाय लानानै आङो जोंनि जि खुंफुंनाय आरो मोनाबिलिनि जि सम बियो मोजाङै जालांगोन बेनि गेजेरजों उथिफुनाय जिथु सेंग्रा सिख्ला बैसागु रंजानायनि गेजेरजों बिथांमोननि जिउ दानायनि राहाबो खालामनो हायो बे समाव मा बुंगोन बिथांमोनखौ मा नंगौ जोङो गेलेमु बादायनाय लादों जोङो बेयावबो रोंखा राखा जानो हायो खारनाय बारनाय हारिमुआवबो जोङो हायो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेफोरनि गेजेरजोंबो जोङो गावबा गावनि लाइफ केरियारफोरखौ जोङो दालांनो हायो जोङो मोनलाङो थुनलाइजोंबो जोङो फोथांना लाखिनो हायो बर' समाजखौ बर' माहारिखौ फेहेरनाय फोलावनाय